Please count once again from last to first. Lastनिफ्राय. 1, 2, 3, 4, 5. Stop. एसे लास्ट मोना. You. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 26, 27, 29, 30. नोंसानो मा नोंफाया मिथिनांगोन ना ग्रुपाव हरनाय जागोन दा नंमारगौना नंमारा बिस्टि मास्टारा फोरोंमारदोंना फोरोंमाराखै हरनि खैथा जाखो हो 12 खैथा 12 जाहैबाय गुड मर्निं जानाय गुड मर्निं होननो हायो आरो नाथाय गुड मर्निंबाबो जों दा उन्दुवाखैना एरा एरि जासिगोन ना दा एरा एरि जासिगोनखाय दानिसो बुंखांबाय गुड मर्निं मा गुड नाइट जालायखो बिदि जानो हागौ एरा एरि जासिगोन गुड नाइट जासिगोन आरो एबार बुजिबाय बिदिनो sacrifice you today so that you can have better tomorrow. If you want to enjoy the real success of life, you must maintain the seriousness. You have to maintain the seriousness. Because only the serious person can enjoy the success. जायफोर मानसिया सिरियास बिसोरल'सो मा लाइफआव साक्सेस इन्जय खालामनो हायो आं साक्सेस इन्जय खालामनो हादों सानो आंनि थाखाय आं इन्जय खालामबाय दङ मानोना ओंखायनो बे फरायसिम फैदों आंनि लोगोफ्राथ' सोरबा बयलार दानग्रा सोरबा अमा दानग्रासो बिदि जाना दं आं जि मोनसे लाइफ स्टाइलाव गावखौ मा खालामगासिनो दङ दैदेनगासिनो दङ बेबायदि आंनि लोगोफ्रा हायाखै आरो ओंखायनो आं गावखौनो प्राउड फिल खालामो ओंखायनो जोङो मा खालामनांगौ गावखौनो हिर' होनना साननांगौ मिथिया ना ओंखायनो repeat with me I am the best hero of my life story थारमाने आंनि लाइफ स्ट'रिनि बेस्ट हिर'आ सोरनो गावनो आरो गावखौनो बेस्ट हिर' सानना लानांगौ आरो नंखागौबो बुजिबाय ना गावखौनो बेस्ट हिर' साननानै सोरबाया नेगेटिभ माबा माबि बुङोबाबो गावनो साबसिन आंनो मोजांसिन बेबायदि साननांगौ आरो अहंकारि बिदि साननानै नोङो मा खालामनांगौ पुरा डन्ट केयार खालामखानांगौ सोरनिबा नेगेटिभ बुंनाय बाथ्राफोरखौ होमबासो नोङो सिगां फारसे सिगांलांनो हागोन नङाबा सोरनिबा खोथायाव नोङो जोदोबोबा सोरनिबा खोथायाव नोङो जुदि आरो गोसो थुलुंगा जाफिनोबा नों मालाबाबो नोंनि साक्सेससिम नों सहैनाय नङा थारमाने सोरबाया मोजां बुङो गाज्रि बुङो बेखौ नोङो नायबाय थाथारनाङा मिथिया ना मोजां बुङो गाज्रि बुङो बेफोरखौ खोनासंबाय थानो नाङा नोंनि मावनांगौखौल' नों मावलांबाय था खिन्थु मावनांगौखौ मावबाय थाबानो जायो होननानै बुंबाबो जानाय नङा नोंदि जि मावबाय दङ अख्रा खालामनानै बे एक्सुवेलि खामानिया सिस्टेमनि खामानि नंगौना नङा बे खोथाखौबो साननांगोन सिस्टेमनिबो जानांगोन नङा होमबा सिस्टेमाव नोङो दंगासिनो दङबा सोरबाया माबा माबि बुंदोंबाबो नोंखौ जेबो खालामनो हाया नोंखौ आरो माथ्र नोङो मालायनि खोथायाव नोङो जोदोब नाङा मालाय बुंनाय खोथायाव नोङो मा गोसो सिफायनाङा नारभास जानाङा बुजिबाय बे फिलिंसखौ लानानै नोंसोरो लिड इयर जार्नि अफ एफर्ट कन्टिनिउसलि साक्सेस इज एफर्ट अरिएन्टेड जाफुंसारनाया मा नाजानायनि गुदि जाफुंसार जादों होनना बुंबा बे नाजादों थारमाने बुजिबाय ना जाय मानसिया क्लास एलपिआव बियो खेबथाम फेल जादोंमोन एमइआव खेबनै फेल जादोंमोन साख्रिनि फरिखानि थाखाय बियो 30 बार इन्टारभिउ होना फेल जादोंमोन बे मानसिया मालाबाबो गावखौ रोङा आं हानाय नङा बेबायदि सानफेरामोन बे थारमाने ओंखायनो बेयो दिनैनि जेगमा बुजिबाय बेबायदि फिलिंस लानानै नोंसोरो मा खालामनांगोन खामानि मावनांगोन होमबासो लाइफआव साक्सेस जानो हागोन मुकेश आम्बानीनि बिफाया मा बुंदोंमोन मुकेश आम्बानीयाथ' इण्डियानि बयनिख्रुइबो धोनिसिन ना बिनि बिफाया सानसे समाव पेट्रल पाम्पआव खामानि मावोमोन पेट्रल पाम्पआव खामानि मावनायाव बियो सानदोंमोन र' बे 5 स्टार हटेलाव मानसिफ्रा मा खालामो एक्सुवेलि बे साहा लोङोनो साहा लोङोबा साहा लोंगासेयावनो बेसेबांबा हाजार होनांगौ एबा बेसेबांबा स' होनांगौ हयथ'बा 300 400
बेबो सानसेखालि मा साहा लोंनो लुबैबाय थारमाने बे हाबनानै मानसिफ्रा मा रायलायो बे खोथाखौ बियो साहा खापसे बायनानै लोंनो बै 5 स्टार हटेलाव हाबनानै बियो माबा खालामबाय आरो अबजार्भ खालामबाय आरो मा रायलायगासिनो दं बहुद बायदि बायदि रोखोमनि जामनि बिजनेस खालामनायनि बाथ्राखौ रायलायो बे रायलायनायखौ बियो मा खालामबाय बिराद गोसो होनानै खोनासंबाय आरो थारमाने बेबायदि गोसो होनानै मा खालामबाय बेबो गावनि लाइफ स्टाइलखौ बियो मा खालामनो नाजाबाय बिसोरबायदि बिजनेसमेन बायदि दानो नाजाबाय आरो नाजायै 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 जाय मानसिया पेट्रल पाम्पआव पेट्रल लुग्रानि माबा खामानि मावदोंमोन हो सासे माबा पेट्रल पाम्पनि सासे कर्मचारि हिसाबै बे मानसिया मोनसे समाव क्ररपति लाखपति दा बिनि फिसालाया मुकेश आम्बानी ओंखायनो बेयो बुंदों गोरिब न'खराव जन्म जानाया मा गोरोन्थि नङानो नाथाय थैनो समावबो गोरिबै थैयोबासो बेयो नोंनि बिराद ब्लान्डार मिस्टेकनो बिराद गिलु बालु मिस्टेकनो जोनोम जानायावथ' नों दुखिया न'खरावनो जोनोम जादों बे मालाबाबो गोरोन्थि जानो हायानो नाथाय नों थैनोसैयावबो जुदि नोङो दुखियायै थैलाङोबा बिसो नोंनि बिराद गिदिर गोरोन्थि अके थेंक इउ स' माच गुड नाइट टु अल अफ इउ